गहपुरनि सिमांपारानि हायलुरि सोमोन्दोआव आंखौ बिमाय लेङोमोन नाथाय सिङाव आंखौसो मोथो मोथो माबायदिमोन आदै हायलुरिया हाय हायलुरि हाय हाय हायलुरि बर'ना बैनाय बर' बिब' दङ गैया थै खामानि गैयालै नोङो बियार लाबो मोननै ओमफ्राय माबालै ओमफ्राय अमा सावनाय क'क्राझारनिथ' जोङो अमा सावनायखौ थाब माबा लाना फै हाबसे लाबोदो हाबसे आरो नाम्बार वान हाबसे मा लाबो हाबसे हुबसेब्रा फैसाफोरखौ नायग्रोनांगोनब्रा बेखौलाय मानो लादोंब्रा आदै नोंखौ ओरैनो लाबोफादों नामा जोङो मोननै अमा जायोलै बियो दे, दे। अमा जाया लाबो लाबो लाबोदो दे एसे सम नांगोनलै आदामोन थाब खालामनो सेस्था खालामदोब्रा मानो एसे आथुर जादोंब्रा आदै गरम गरम जाहोनो नागिरदों दैफ्रा लों नांगौ जाबायलिसे रब्रा हाबा नोंलाय हामालै बोराय मानसि आच्छा दै जानाय लोंनायाथ' जाथ'वाखै नेथाथाव बाथ्रा फंसे सोंगारगारनोसैलां हाब मा बाथ्रा सोंनोब्रा गहपुरनि बबे जायगायाव थांनोब्रा आदै आरो एबारनि प्रजेक्टआलाय मा ना गोदोनि बायदिब्रा आदै अदबो मोनलाय लांलां इसे गुन्दा दबमोन ना आदैयाबो थोत्तोरे दै गांगुलायबाय आदैया नोंमारगौ लकेलनि नङा गारा प्रजेक्टखौ नोङो ओरैनो आगोलनि बायदि लादलाबायनो हायोनाब्रा बिदिब्लालाय माथो आयदा आदै ए आंनि प्रजेक्टआ हायलुरिखौ नागिरनानै न'आव लांनाय मिथिबाय हायलुरि औ हायलुरि गहपुरनि सिमांपारानि हायलुरि बांगाल दावरावनि सिगां हायलुरिया आंनावनो रुवाथि थादोंमोन मिथिबाय सोमोन्दोआव आंखौ बिमाय लेङोमोन नाथाय सिङाव आंखौसो मोथो मोथो आरो नोंलाय राहा गैया गोसो थोनायनि फिननाया गोसो थोनायानो लागाहाव माथो इन्टारेस्टिंथार आदै माबायदिमोन आदै हायलुरिया हाय हायलुरि हाय हाय हायलुरि बिखा फांदां खानाय रुम्बां गुफुर गावदां इनायनो नायनो मोजां हाबा हुखा मावनाय दांनाय जेरावबो आखा फाखा हाय हायलुरि उफ उफ मानसियालाय लेखाबो एसे रोंगौ मबाइलबो बुनो गोरोंथार हले मानसिया एसे उन्दुगादुरि बिमानै फोजाब्लाथ' एसेबो सिखारा आं फोजाब्ला हले दुफुं एखनब्लाथ' आं मोदोम नारै नारैबो फोजाबावो एखनब्ला माइसुं खायफ्ला खायफ्ला खोमा सेराव आंखौ बुंखुमायोमोन आमाय आंनो मबाइल गंसे बायनानै होफै बुंमारनो गंसे बायनानै होबाय आङो मबाइलखौ लागाहाव बिमानिखौ सिखोमा सिखोमा लेब खाख्लुंनानै उन्दुनायाव रायलायखोमानो सुबिदा मोनगोन साननानै आदै हर गेजेरनि रायलायनाया खम हां थोनो जालायथारदों बे बेफोरखौ बुंबावनांगौ दाब्रा नै नै हरमाबाय आंसो लावदाव हादै लावदाव हेलौ हेलौ हायलुरि औ सना औ नों न'आव दंना बबाव दं सना आं न'आव गैया आमाय गामि खाथिनि सिमांफुरियावसो बैसागुनि थालिम खालायनो फैदोंमोन ए दे नै आं गहपुराव सफैबाय सना
ओइ तपथिं मा खालि सिमां फारा सिमां फुरिल' जाबाय थाखोलै खोन्थायानोथ' मा जागोन आमाय लोगोआव सोरबा सोरबा दं नामाहाय गैया गैया सना रावबो गैथ्रा आं नै दखानाव साहा लोंनोसो जिरायदों माथो दावराव खोनाथारदों आङो गैथ्रा सासेबो बर' होननायानो गैथ्रा सना आमाय बैसोआव बिफानि समानब्लाबो आं नोंखौनो नोजोर नांथारबाय बिहारिब्लाबो नोंजोंनो रायजो जानो गोसो दं आङो नाथाय मा नाथाय नों बांगाल जायगानि जानायलाय गोसोनि हास्थायनाया जाफुंनाय नंला आमाय दासो नों मानो बेबायदि बुंखो सना आं नोंखौ लांनो होनना फैखाथारबाय सना गहपुरावनो सफैबाय आङो आरो बांगाल दावराव गैलिया गासिबो स्रि जाजोबथारबाय सना गिनो जेबो नांथारा नोङो आं दङ ना आं दं सना आदैनाबो बांगाल दावरावनि थाखाय फैमाल आंनाबो बेनो सार आंनाबो बेनो थारलै जायनि थाखाय बे बांगाल दावरावनि थाखाय बे गहपुराव सिमां फाराखौ नागिरना फैथारदों आङो बेमारा बेनो आदै मोल्ला ओइ सैमाफोर सिरि थाथ' हेलौ रि नों खोनायाखै नामा सना नोंसिनि गहपुरावबो बांगाल दावराव जाहां जानानै दंथारो सना बेखायनो आं नोंखौ लांनो होननानै नै गहपुराव सफैथारबाय आं सना मिन्थिबाय बैसागु थैसागु बाद होथारदो नोङो सना फिसाय जनायनिफ्राय बैसागुआ देरसिन जानो हाथ्रा जोंनि हजोंहाय बांगाल दावरावआ आगोलाव जाबाय दा एकदम गैथारला निजोमथारसै सना बे हेलौ सुइस अफ बेनो जाखागोन टावारसो थांखो ना फैसासो जोबखोब्रा मैयासो 120 रांनि सोनानै हरथारदोंमोन आङो हेलौ आदैया सिमां फाराखौ मिथिखागौ ना ए नोंसोरलाय मिथिया गैयालै आदै मबाइलावसो खोनादों फैफेरथाराखैबो नुफेरथाराखैबो जाबावगोन नालै उदैया बिलाय फैबाय फै लाबदोलै जालाना नायबावदो आदै सेस्था खालामबावनाय मालाथ' गोथाव जागोन आदैयालाय मानो मिथिया जानोब्रा हायलुरिखौ रुवाथि लांफैलायनायालाय जानोबो आंबो मोनथिथारालै थबथिं गेलला नोमादैसो लांफैदों बिदिब्ला आदै मादैनो माबार सोंहरथारदों नोङो ठीक আছে गोरलै आयदाखौनो होदों नोंसोरो आंखि बे नोमादैनाव सिमां पारानि थं संहरनो हायो आंनि आखल नुनानै ओरैनोबा नोमादैया बांगाल दावरावनि आगोलनो होखारहरदों आर सिमां पारानि थं संहरनो हायो आं बेवहाय नोंसोरो दे गावबा गाव हिर'इनफोरनाव सोंहरदो जागोन आदै जागोन आदै जागोन फाग्लियासो माबा मोनसे होनहरलायबायलै मा नट रिचेबल जालायखोब्रा मारै नाय आंना नेट दरा नाङाखै नै सुइस अफसो जालायबाय माथो फाग्लि नालाय माबोरै जाबावगोनलै आदै जागोन दे बबेबा गोथौ टावार नाङै जायगायाव थांनानै दंहैयो बिसोरो ओरैनोबा बैसागु बोथोरथ' थालिमफोर होदों बियो जोंनि क'क्राझारनि बादि नङालै बिसिनि गहपुरनि बैसागु जानाया दान मोनसे गाहाम बैसागु जायो बिसोरो थौदो बबेबा टाउन खाथियाव बर'फोर गामि नागिरनानै थगाय थसि खुनुरुखुम हरसेखौ थाहैनोसै माथो जेबो जानाय मोनथारासै आदै र' जाग्रोना जाखां लोंखां नोंनि उन बडिगार्ड बायदिल' थांसै जों दाबिलै आं दं। नोंजामादैनि नामखौबो मोरलासो होननाय खोनादों आंनासो मोदलालै